जों दा नवसिविक सिटि मोनफैबाय केपिटेल साइबेरिया जोङो 22 तारिखआव जोङो खान्थिमानसियाव थांदोंमोन दा खान्थिमानसि आरो नवसिविकनिफ्राय 1800 नियर अबाउट 2000 किल'मिटार गोजान जायो जोङो मैया 10तानिफ्राय दिनै थांनाय हरसे आरो नै दा नैबे समसिमाव जोङो सफैनो हाबाय नवसिविकआव जों बयबो गोग्गो देहायै खुनु रावबो उसुबिदा जायालासे फैनो हाबाय जोंनि नैबे रासियान केब बेजों जोङो थांनानै लोगोआव गारिखौ लाफानानै जोङो सानथाम खान्थिमानसियाव बेरायनानै फैबाय आरो खान्थिमानसिनि माखासे जारिमिन आरो बिथांमोननि गोदोनि थानाय बिथांमोननि हारिमु बेखौ जों मिथिनानै माखासे लाबोनो हाबाय आरो गोबां दंबावोमोन बिथांमोननि जिउ जारिमिननि सोमोन्दै खान्थिमानसिनि सोमोन्दै मिथिबावनो थाखाय बिसिनि गामियाव थांनो थाखाय दैमा बारलांनानै नाव लानानै थांनांगौ जानायलाय आरो समनि थोयैयाव समनि हास्लाबैयाव जों थांनो हायाखिसै गामिसिम नाथाय बिथांमोननि नेरसोन मिउजियामखौ नायबाय आरो मानसि आरो खान्थिनि सुबुंफोरजों जोङो रायज्लायनानै बिथांमोननि माखासे मानि बाथ्राफोरखौ मिथिनानै लाबाय आरो जोङो बेखौनो खान्थि आरो मानसि आसलते मा हारिनिमोन बेसेबांमोन जों बेखौ मिथिबोबाय दासिमाव खान्थिमानसिया मोननै कास्ट खान्थिया दा 25,000 दंसै गासै रासियानि गेजेराव आरो मानसिया मात्र 15,000 दंसै बिथांमोना खान्थिमानसि सिटियाव दङब्लाबो दा रासियानफ्रानो सालायो आरो बिथांमोना थांनाय 1930आव काउन्सिल मोनदोंब्लाबो बिथांमोना गावसिनि मानसिजों सालायनो उपयुक्त गैयैखाय अदेबानि रासियानफ्रानो सालायो आरो खान्थिमानसियाबो बेबादिनो लासै लासै ट्राइबेल हारिफ्रा जोबलांनो नागिरबाय आरो बिथांमोना रासियाननि गासिबो राव आरो सोलोंथाइ गासै हारिमुवारिफोरजों गोरोबलांनो हमबाय बेनिखायनो बिथांमोननि सुबुं सानखोआ जोबोद एसेल'सै दा बेखौ जों मिथिनानै फैबाय आरो खान्थिमानसिखौ थांनाय 1600 शताब्दीयाव फ्रान्सआबो गाग्लोबनानै बे हादोरखौ खुंदोंमोन फ्रान्सनि आखायावबो गोबाव सम दङमोन बिनि उनावहाय आरो रासियानफ्रा खुंबावदों नाथाय खान्थि आरो मानसिनि सुबुं सानखोआ एसेल'लाय गोरों गोरा गैयैलाय बिथांमोना लासैनो दानि रासियानफोरजों सिङाव थानांनायसै आरो बिथांमोना बिदिनो लासै लासै दा एसिमिलेसन जालांबाय आरो बि हयथ' उनहालागै माहारि हिसाबै थांनानै थागोन ना थाया बेखौ जों बुंनो हालिया जारिमिन बादियै जोङो माखासे संदाननानै फैबाय बेखिनिखौनो दिनै जोङो खान्थिमानसि सिटिनिफ्राय फैफिननानै 26 घन्टा मैयानिफ्राय आरो दासिम जारनि खालामनानै जों बयबो मोजाङै मोजां मोनफैफिनबाय बिनि थाखाय जोंनि गासै हानजा आरो जोंनि दैदेनगिरि जोंखौ टिमाव मेन बिबान लानाय बर' रेबग्रा गौथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीसिम साबायखर बावबाय आरो जोंनि गासै बाव फैनाय जोंनि रेबग्रा गौथुमनि 11 साफ्रोमनोबो जोङो मोजाङै मोजां सौफैनायनि थाखाय आङो बयनिबो जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो जों दा नै नवसिविकआव दान्दिसे नायथिंनानै ओरैनो बे गारिखौनो एयारपर्टआव थांनाय सिगां एसे एनै सिटियाव गिदिंनानै जोङो एयारपर्टआव थांसिगोन आरो जों दा मोनानि गेजेरावनो जों बेक टु इन्डिया जोङो जोंनि हादोराव थांफिनसिगोन बेखिनिखौनो फोसावबाय आरो जोङो नैबे केबनि
सिङावनो ज' मोजाङै दंलायलायो बेखिनियानो बेखौ बुंनानै आङो साफ्रोमबो जोंनि दिनैनि दावबायनायाव बाहागो लानाय बयनिख्रुइबो बयोज्येष्ठ बैसोआव देरसिन आरो मान होनो गोनां पद्मश्री बान्था मोननाय मानगोनां डक्टर मंगलसिं हाज'वारि जोंनि मानगोनां बिथाङाबो जोंजों मोजाङै मोजां गोग्गो देहा लानानै दावबायफागासिनो दङ आरो बेबादिनो सारदा प्रसाद ब्रह्म नब कुमार ब्रह्म आरो आनन्दराम औवारि आरो कमलाकान्त बसुमतारी बिथांमोनाबो गोबां बैसोगोराब्लाबो बिथांमोना मेङालासे जोंनि दावबायनायाव जाफुंसारनायाव जयैनो मदद होबाय आरो जोंहा बिसेसकरि साधना देखा रुबुल बर' बिथांमोना आइजो सानै जोंजों दावबायनायाव अरायबो सहाय होदों आरो बिथांमोना रोंगौथि गोनां आइजो बिथांमोना जोंनि दावबायनायाव जोबोद मदद होबाय आरो बिथांमोनानो इयुनाव जोंनि दावबायनायनि नुनायनि जिहेतु जारिमिन एबा सल' एबा बिथांमोननि खान्थि मानसिनि हिस्ट्रिखौ बिथांमोनानो सानसे समाव लिरगोन आरो बिथांमोना जोंनि रायजोनि सिगाङाव फोसावगोन अब्ला जोङो खान्थि आरो मानसिया गमामा मा सुबुंनि मा हारिनि मा कास्टनि अब्ला जों मोजाङै मोजां मोनथिनो हागोन बेखिनिखौनो बुंनानै दिनै जोङो जोबथारनायाव दावबायनायखौ सफैनो हानायनि जाफुंनायनि थाखाय गिबि गुरै थेंक इउ।